गाज्रि मोनलायनानै थाबाय, माने गावसोरनो इनभाइटेसन हरैनि थाखाय। मानगोनां बिस्वजित दैमारिनि नैबे बाथ्रा बुंथिनाया जों बर'फोरनि थाखाय जोबोद गोनांथार दे मानगोनां रायजो राजाफोर। बेनिखायनो जोबजासे नायजोब, आं नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअखौ आबुङै होनो थांगासिनो दङ। बर'फोरनि गेजेरावहाय बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों बेरफ्रुसार बिबुंथि होदों जे गुबुनारिफोरनि गोसोखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय माब्रैहाय जोङो बोबोनो हागोन, मा इन्डास्ट्रिनि गेजेरजों जों बोबोनो हागोन टुरिस्टफोरखौहाय, नैबे बाथ्राखौ बिथाङा जोबोद मोजां बुंफ्रुनानै होदों। निस्सय बिथांनि बुंनाय बायदि खालामनो हामारोब्ला जोंनिफ्रायबो मोनसे जोङो टुरिस्टफोरनि गोसोखौ जोंनि जायगायाव बोबोनानै ना गोबां जोङो रांबो आरजिनो हागोन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोला गोबां जौगानायजों लोगोसे मिथिसार जागोन। मानि थाखाय होननानै बुङोब्ला बिथाङा मेन बाथ्राखौ बुंथिनानै होदों, जिहेथु इन्दि एम्फौ फिसिनाय, बे इन्दि एम्फौ फिसिनायनि गेजेरजों जोङो इन्दि फिथोबनि गेजेरजों इन्दि जि आरो गोबां जों बायदिसिना गानग्रा जोमग्रा दिहुननो हानाय, नैबेबायदि बाथ्राखौ बिथाङा गुबुन गुबुन हादोराव बेरायनानै जे गावनि मोनदांबोनाय, गुबुन हादोरनि मानसिफोरा जे नैबे थासारियावहाय इन्दि जिखौ लुबैनाय आरो लोगोसे बेखौ माबोरैहाय दिहुननो हायो बेनि प्रडाक्टखौ मोनथिनो लुबैनाय गोसो जानायखौ बिथाङा फोरमायथिनानै होदों। दा नैबे बिथिङावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय बे इन्दि एम्फौखौ जे गुबुनारिफोरनि गोसोखौ बोबोनो हानानै नैबे जोंनि जायगानिफ्राय प्रडाक्ट खालामनानै दिहुनहरनानै जों गावखौ डेभेलप खालामनांगौब्ला बेवहाय बिटिसि बा बड'लेण्ड सरखारखौबो बाहाय मैखोम बिफाव लाजानो लुबैनायखौ बिथाङा फोरमायथिनानै होदों। होननानै बुङोब्ला जों फार्स्टआव जों गावनो मोनथिनांगोन जे जोंहा बड'लेण्डआव बेबायदि मा दं जायनि गेजेरजों जोङो गुबुनफोरखौ जोङो गोसो बोनो हायो, बिसोरनो जों फोरमायनानै बिसोरखौ बिथिं बोबोनो हायो, बिसोरखौ बेवहाय नायफैहोनो हायो, बिसोरखौ बेवहाय फैनानै बेफोरखौ उपभग खालामहोनो हायो। बे जोंनि बिबान, जोंनि सुजुगफोरखौ मा दं बेखौ जोङो नायगिरनांगोन। आरो मोनसेया जाहैबाय मानसिफ्रा मा लुबैयो, मा हास्थायो, जिउआव माबायदि लुबैयो, बिसोरनि बेफोर लुबैनाय हास्थायनायफोरखौ जोङो बड'लेण्डआव बानायनो हायो नामा, जायनि थाखाय बिथांमोनहा जोंनि बड'लेण्डआव फैयो, जोंनि बड'लेण्डआव बेरायफैयो, जों बेखौबो नायनो रोंनांगोन। मोननै, मोनसेया जोंहा मा दं, मोनसेया मानसिया मा लुबैयो, बिसोरनि लुबैनाय बायदि आबहावा, बिसोरनि लुबैनाय बायदि जोङो जेसेबां सुजुग सुबिदा जों बेफोरखौ बोरै दानानै होनो हायो। जोंनि बड'लेण्डआ दिनैनि दिनाव गुबुनफोरजों जेब्लायबो नोजोर होजानाय मोनसे फिसा हादाब। बे बड'लेण्डखौ दिनै भुटान सेरफाङाव थानाय बे फिसा जायगाखौ दिनै भारत हादोरनि गासै मानसिफ्रानो मोनथिगौ। आरो भारतल' नङा, दिनै भारतनि बायरायावबो गोबां गुबुन हादोरफ्राबो मोनथिगौ। बर'नि सोमोन्दै बयहाबो मोनथिनो हाबिलास दं। आरो दिनै बेनि जि मोनसे जोंनि हाबाफारि बड'लेण्ड महोत्सब, बेनि गेजेरजों जिखिनि बाथ्राफोरखौ आरो दिनै मोनथिनो मोनदों, बेखौ लानानैबो बर'नि सोमोन्दै मोनथिनो आरो बयबो नाजागोन, बड'लेण्ड सोमोन्दै मोनथिनो बयबो नाजागोन। दा बेखौ जों माब्रै खाबु खालामनानै जोंनि बेफोरखौ नायहैनो हानाय, मोनथिनो हानाय जों खालामनो, बिनि थाखाय जोंनि बड'लेण्ड सरकाराबो बिबान लानांगोन, रायजो राजायाबो बिबान लानांगोन। टुरिजिमनि सेक्टरखौ जों डेभेलप खालामनांगौब्ला जोङो टुरिस्ट फ्रेन्डलि जानो हानांगोन। जायफोर दावबायनो फैयो, दावबायारिफोर, बिसोरजों जों गोसो गोरोबनो हानांगोन, बिसोरखौ जों लोगो बायदि बेबहार खालामनो हानांगोन, बिसोरखौ जोङो रैखाथि होनो हानांगोन। बेवहाय फैनानै जाहाथे रावनिफ्रायबो गाज्रि बेबहार मोना आरो बिस्रा जाहाथे खुनु जोंनि बे बड'लेण्डआव फैनानै खैदां खैफोद जाया, आरो माबाफोर बेफोरबायदि जेंना ओंखारोबा, समस्या जायोब्ला बेखौ मदद होनो जों बड'लेण्डनि मानसिफ्रा जों आवगायलांनो हानांगोन। बेबायदि मोनसे आबहावा जुदि जों दानानै लानो हायो, अब्ला जोङो टुरिस्टनि बिथिङाव, टुरिजिमनि बिथिङाव जों गोबां खामानि मावनो हागोन आरो गोबां जाफुंसार जों खालामनो हागोन। जों टुरिजिमनि बेलायाव जोंहा दा गावहानो गोबां दं। जोंनि दालाय लुनायनि गेजेरजों दासो मन्थ्रिया बुंलांदों, बेफोरखौबो मानसिफोरखौ जोङो नायफैनो हानाय, बेफोरखौ मानसिफ्रा गोरलैयैनो जोंनिफ्राय मोननो हानाय बे राहाखौ लानानैबो जोङो टुरिस्टफोरनि मोनसे सेन्टार हिसाबै डेभेलप खालामनो हायो। जोंनि जिथु इन्दि सेरिकालसारनि बेलायाव इन्दि दानाय लुनाय, इन्दिनि जिथु प्रडाक्सन दिहुनथाइ, बे मुलुगनाङै बयनिबो मोनसे हास्थायजानाय आरो बयनिख्रुइबो इम्परटेन्ट बेयो मोनसे जि, आरो बेखौ बयबो लुबैयो। गतिके बे इन्दि जिखौ जों माब्रैहाय बानायो, एम्फौ फिनायनिफ्राय लानानै इन्दिनि आबादनिफ्राय लानानै जोङो खुन्दुं दिहुननायनिफ्राय लानानै जि दानायनिफ्राय लानानै आगर आखाइनिफ्राय लानानै जोङो मोनसे बेखौ ओरैबायदि प्रजेक्ट खालामनो हायो जाय प्रजेक्टखौ बुहुमनि मानसिफ्रानो नायफैयो। आंहा मोनसे एक्सपिरियेन्स दं। जोङो आसामाव इन्टारनेसनेल कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सियेसननि जोङो एक्जिकिउटिभ कमिटि जेला खुङो, अब्ला आङो जोंनि इन्टारनेसनेल जि डेलिगेट्सफोर फैदोंमोन कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सियेसननि, बेखौ बड'लेण्डआव लांदोंमोन, उदालगुरियाव आरो तामुलपुराव। आरो जेला बेवहाय लाङो, बिसोरखौ गामियाव लांनानै गामियाव एम्फौ फिनायखौ, गोरिब न'खरा, माहाजोनफ्राथ' एम्फौ फिया, गरिबासो फियो आरोखि। सबसे गरिब जोंनि गामियावनो लांदोंमोन आरोखि, न'आनो गैया आरो बयनावबो नागिरबाय, बे गरिब न'खरनावसो एम्फौआ फिगासिनो दं आरो मा, माहाजोनफ्रा फिया, थानोनो न' गैया, उन्दुनो न' गैया। बेवहाय थांनानै बिसोरो नुहैबाय, बेवहायनो ओंखाम संग्रा, बेवहायनो उन्दुग्रा बिसिना, आरो बे खनासेयावनो एम्फौआ फिगासिनो दङ। बेवहाय माखासे एम्फौ गोरलै इन्दि बिलाइ जागासिनो दं, माखासे एम्फौआ मोननानै एकदमबारे ओरै जारलागासिनो दं, आरो माखासेया फिथोब थैबाय। ओरैबायदि गासिबखौबो दिन्थिनो हादों। आरो दिनै बेखौ नुनानै, बेखौ लानानै जेब्लायबो बिथांमोना जेरावनो लोगो मोनो बेवहाय बुंबाय थायो, आरो बिसोरो बिनि थाखाय थाफैनो नागिरदों, बेखौ सोलोंनो नागिरदों, गावसिनावबो इन्डिया जागोन नामा बेखौ नायनो नागिरदों। देग्लाय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सियेसनाव जोंहा क्रिस्ट'फार खालिला होननाया चेयारमेन जाबाय, चेयारपारसन, बियो आफ्रिकानि जाम्बियानि। दा बिथाङा दाख्लै आंनो मोनसे कन्डिसन होदों चेयारमेन जाखानाय लोगो लोगो, जे आं आसामाव बे 6 दाननि गेजेरावनो थांथारगोन, आरो आंनि थांनाय पारपासा जाहैबाय इन्दि एम्फौ, इन्दि जि। आरो सासेबाव आफ्रिकानिनो, बेबो एमपि, आंखौ बिराद गाज्रि मोनलायनानै थाबाय, माने गावसोरनो इनभाइटेसन हरैनि थाखाय। इनभाइटेसन हराबा बिसोरो फैनो मोना, हगार हरा। ओंखायनो दाख्लै आं बेनोबो खोथा होबोबाय जे बिसोर आफ्रिकानि मानसिफ्रा बिराद माने इन्टारेस्ट होदों दा इन्दिखौ बोरै दिहुनो, एम्फौ फिनायनिफ्राय लानानै बिसोरो सोलोंफैनो गोसो, नायफैनो गोसो। आरो आं सानो बे 3-4 दाननि गेजेराव बिथांमोना अलरेडि फैगोन, खोथा होदों। दा बिनि गेजेरजों आं मानो बुंदों बाथ्राखौ नायदो, जोंनि जिथु कालसार, हारिमु, एम्फौ फिनाय, इन्दि लुनाय, बियो इन्टारनेसनेलि मानसिफोरनि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट, बेसेबां गोनांथि। गतिके बेखौबो जुदि जोङो मोजाङै खालामनो हायोब्ला बिनि गेजेरजोंबो टुरिजिमा जानो हायो। बाखि जोंनि मोसानाय मुसुरनाय बेफोरथ' दं कालसाराव। जों जुदि गोबां हादोर जुदि जों बेरायो, जों नुयो जे बिसोरनाव गावसिनि लकेल कालसारफोरखौ दिन्थिनायनि मा मा राहा दं। दा जोंहा जुदि क'क्राझाराव सानफ्रोमबो इभिनिंआव आं जेलाबो होनबाय थायो जे 1 घन्टा बा 2 घन्टानि जेब्लायबो जुदि कालसार प्रग्राम जायो, अब्ला क'क्राझाराव थांनाय मानसिफ्रा बायह्रानि जालायलायनो नाङा, डमेस्टिक आसामनिब्लाबो बेंगलनिब्लाबो बा जायखिजाया थांनाय मानसियानो क'क्राझाराव बेरायोबा मोना समाव बे कालसार प्रग्रामखौ नायगोन।